फेस्ला फावखुंगुर फैलाजे बरगयारिनि गुबुन मोनसे बाखनायथाव हाबाफारि जाय लोगोफोरखौ लानानैनो बिथाङा सावथुन मुलुगाव आगान होजेननानै दिनैनि बेबादि थासारियाव सौफैनो हाबाय। बेखौ गोसोखांनानै फैलाजे बरगयारिया बर' सावथुन मुलुगाव आगान सुरजेननायनि थुलुंगा होगिरि लोगो हिसाबै गांफा गांफा आर'नाइजों बरायदों। मख'नो गोनांदि कक्लाबारि हालामाव गिबियै 2004 मायथाइयाव कक्लाबारिनि बागुरुम्बा फिल्म ससाइटिनि बेनाराव दिहुननाय फैरोजे आंनि सेराव बे बर' रमान्टिक एलबामनि मोसागिरि बिथांमोनखौ फैलाजे बरगयारिया गोसो गोरबोजों मान बावदों। जेब्ला सावथुन मुलुगाव फैनायनि सिगां फैलाजे बरगयारिया सासे करिय'ग्राफारसोमोन। बेनि उनाव कक्लाबारि बियाबनि बरगय एमएलए अनिप बसुमतारीनि दैदेननायाव बागुरुम्बा फिल्म ससाइटिजों दिहुनजानाय फैरोजे आंनि सेराव बर' एलबामाव बिथाङा गिबिसिनै करिय'ग्राफ खालामदोंमोन। आरो बेनिफ्रायनो सावथुन मुलुगाव आगानबो होजेनदों होनना बिथां फैलाया फोरमायदों। लोगोसेनो आद्रा थाबावनाय माखासे फिमेल आर्टिस्टफोरखौबो बरायबावगोन होननानै बिथां फैलाजे बरगयारिया फोरमायबावदों। थाखो जिसेआव मुं थिसननो हांखुर जानाय फरायसाफोरनि थाखाय मोनसे गोनां फोसावथाय। रौता नर्थ इस्ट पाब्लिक फरायसालिया नोंथांमोननो मोनसे गोजोनथाव खौरां लाबोदों। CBSE जों गनायथि मोननाय रौतानि मुंदांखा नर्थ इस्ट पाब्लिक स्कुलाव दायो थाखो जिसेनि मुं थिसननाया सोलिगासिनो। साइन्स आरो आर्ट्स मोन्नैबो स्ट्रिमनि थाखाय रौतानि नर्थ इस्ट पाब्लिक स्कुलाव मुं थिसननाया सोलिगासिनो। बे फरायसालियाव थाखोनि फराफारि आयदा फोरोंथायजों लोगोसेयैनो JEE नीट CUET इन्जिनियारिं मेडिकेल एन्ट्रेन्स आनजादनि थाखाय उफ्रा फोरोंथायबो होनाय जायो। बे फरायसालियाव बिजाब बाख्रि, फरायसाफोरनि थाखाय हस्टेल आरो गेलेनाय, मोसानाय बायदि बायदि केरिकुलार एक्टिभिटिसनि सुबिदा दं। गोसो गुदुं फरायसाफोरा दिनैनो दानो नैबे मबाइल नम्बर 8638605769 नङाब्ला 9435184298 आव थोंजों सोलोंनो हागोन।